Hello, my all dear friends. Good afternoon. बयनिसिमबो मोनाबिलिनि गाहाम हामलायनाय जासिहरग्रोबाय. Welcome to my YouTube channel Rupan बर' Village Blog. आंनि मोनसे गोदान भिडिअ'आव बयखौबो बरायनाय जासिहरग्रोबाय. जानो हागौ बयबो मोजाङैनो दं. आंबो बर्थमान मोजाङैनो दं. बहुद गोबावनि उनाव थिनसो फैबाय आरोना लोगोफोर. माने भिडिअ खालामनो हाथ'वाखैमोन. बहुद गोबाव जाबाय भिडिअ होनाया. उपाय गैया मा खालामनो आरो दिनै टाइम गैयाबाबो नोंथांमोनजों एसे शेयार खालामनो होननानै दिनै भिडिअखौ लाबोनाय जाबाय आरोना लोगोफोर. फाइनालि दा गोजां बोथोराथ' थांसिगोनानो लोगोफोर. गरम बोथोरा फैलायबाय, बेनिखायनो गिन्जिजोंनो दिनै भिडिअ खालामलायबाय आरोना. उपाय गैया, गरमा स्टार्ट जाबायानो आरो. मागोनि दिनाथ' थांबायानो, फागुनाव हाबबाय, गरम सफैबायानो हमना ला आरोना लोगोफोर. दा गरम बोथोराव जोंनिथिंथ' कारेन्टआबो थानायानो नङा. गामि ओनसोलनि कारेन्टआ थांलाय फैलाय जाबाय थायोना. एसे बार फैबानो अखा हाबानो कारेन्टफोरा थांबाय थायो. बेनिखायनो कारेन्टआ थानो नागिरा. जियानो जा लोगोफोर, हानायमानि नोंथांमोनजों आं भिडिअ लाबोबाय थासिगोन. नोंथांमोना आंनि भिडिअखौ अननानै नायलांबाय थागोन होननानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो गुरै खावलायनाय जाबाय. आरो नायनायनि गेजेरजों नोंथांमोना लाइक कमेन्ट खालामनो दाबावा. लाइक कमेन्ट खालामब्ला जोंनि गोसोआबो मोजां नाङो आरोना. मानो होनबा नोंथांमोना मारै दोङो बेफोरखौ शेयार खालामनानै बा SMS खालामना खोन्थाहरबा जोंफोराबो मिथिलायो. मानि थाखाय भिडिअ खालामनो हायाखैमोन आं नोंथांमोना मिथिनो थाखाय आंनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय. मा मिनिखौब्रा हारसियालाय. जियानो जा लोगोफोर, आं दिनैनिफ्राय जा एसे टाइम मोनो होमबानिया नोंथांमोनजों फैबाय थासिगोन आरो भिडिअखौ लाबोबाय थासिगोन होननानै आं सानदों आरोना. एक्सुवेलि भिडिअखौ आं मानो लाबोनो हायाखै, बिनि जाहोनानो जाबाय केमेरामेन गैयाना, स्टेन्ड गैया नालाय. बेनि थाखायनो आं भिडिअखौ लाबोनो हायाखैमोन आरोना. मानो होनबा केमेरा स्टेन्ड बायनो हाथ'वाखै आरो बिदि माइक्र'फनबो लाथ'वाखै आरोना लोगोफोर. भइसखौ एसे गावस्रानाय खोनानोबो हानाय. जेब्ला माइक्र'फनखौ लागोन होमबाना नोंथांमोना भइसखौ मोजाङै खोनागोन होननानै आं सानदों. आरो जेब्लासिम थारमाने केमेरा स्टेन्ड लाबोनो हाया होमबानिया आङो भिडिअखौ लाबोबाय थानो हानाय नङा आरो दैलि. मानो होनबा केमेरा स्टेन्ड गैयाबालाय माबा बायसिना लाबोनो नङा होमबा भिडिअखौ. भिडिअ खालामलागाथ' बहुद दंमोन, नाथाय केमेरा स्टेन्ड गैयिनि थाखायसो आं भिडिअखौ लाबोनो हायाखै आरो लोगोफोर. जियानो जा लोगोफोर, आं जुदि केमेरा स्टेन्ड इयुनाव केमेरा स्टेन्ड लाबोयो होमबानिया नोंथांमोना नुगोन. होमबाने आङो भिडिअखौ दैलि हेगारगोन होननानै आंनि गोसो गोरबोआव सानबाय दं. नोंथांमोना जियानो जा आंनि भिडिअखौ नेनानैबाबो नायलांबाय थागोन होननानै आं सानो. बिनि थाखायनो आङो भिडिअखौ लाबोनो हायाखैमोन आरोना, केमेरा स्टेन्ड गैया नालाय. माने सासे केमेरा हमनो थाखाय सासे मानसि नांखागौ. मानसियाबो गैया बर्थमान, बेस्थ' जाना दं. आरो आंबो बेस्थ'आनो, मानो होनब्ला संनाय खुरनायाव बेस्थ' जाना दङ आरोना. उफाय गैया, मा खालामनो आरो, माइखियाबो हाथ'वा नालाय संनो. बिनि थाखायनो आंसो संगासिनो दङ. माने रान्दिनिया आंसो जाबाय थादों आरोना. उफाय गैया, मा खालामनो आरो. जियानो जा लोगोफोर, जेब्लासिम आङो
केमेरा स्टेन्ड लाबोनो हाया अब्लासिम माने भिडिअखौ ओरैनो गेसेङै एंगारबाय थागोन। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। आरो आं जोबनायाव बेखौनो बुंनो सानो, जायफोरा आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनो बिथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लागोन आरो लोगोसे शेयार खालामगोन होनना आंनि गोसो गोरबोनिफ्राय गुरै खावलायहरनाय जाबाय। बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन होनना आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो गुरैयै खावलायहरबाय।